न'खर न'खर साख्रि होनो हादों साख्रिखौथ' नोंनाव होनायनि पावारानो बिज्लाबसिबो लिरनाय नोंनि बिटिआरआव गैया नोंनि बे बिटिआरआव साख्रि होनायनि लिरनाय दंब्ला आंनो खिथा आं नोंनो 1 लाख थाखा पुरस्कार होगोन। खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ बावहरबाय बयनिसिमबो। दा दिनैनि भिडिअआ बिराद इम्परटेन्ट जागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायलां। दा बिटिसि भार्सेस बिटिआर थारमानि हाग्रामा महिलारी सार भार्सेस प्रमद बर'। दा बिथांमोननि मावनायखौ कम्पेयार खालामनानै दिनैहाय अमर सिंह ब्रह्म सारा बे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायगोन आरो नंखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो रायजो राजाफोर। दा बिटिसि सान्थि सुक्तिनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफ्रा एबा बर' माहारिया मा मोनबोखो आरो बे बिटिसिआव बेसेबां माने डेभेलप जाबोखो आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों मा मोनबोखो आरो बै बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि बर' फिसाफ्रा मा खोमानानै लानो गोनां जाखो दा बेखौ दिनै गुवारै फोरमायदों आरो दा फाइनालाव नोंथांमोना लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव खावलायनाय थाहरबाय। दा दिनैनि दिनाव बिटिसिनि हिर'आ सोर आरो बे बिटिसि एबा बर' माहारिनि जोलैनि हांगारा सोर दा बेखौ जोबनायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय लोगोफोर रायजो राजाफोर। दा दिनैनि दिनाव अमर सिंह ब्रह्म सारा मा बुंलांखो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। थेंक इउ। इउटिउबार माखासे खौरांगिरि बिथांमोनखौ बरायबाय। नमस्कार। खुलुमबाय सार। खुलुमबाय। दा दिनै आङो नोंथांमोनखौ लेंहरदों माखासे गोनां बाथ्रा रायजोफोरनि सिगाङाव बुंथिनांगौ दं होननानै। दिनै जोंहा बिटिसिनि इलेक्सन बिटिसिनि काउन्सिलनि जे इलेक्सन बे फैहां जानानै दं। दा गोबां पार्टिया गोबां केम्पेइन खामानिखौ गावबा गावनि केम्पेइनिं खामानिखौ मावगासिनो दं। बेनि गेजेराव गोबां दैदेनगिरिखौ सोंखारिलायनाय बखिनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दिनै आङो बेनि गेजेरावनो आंनि जेनाखि स्टाडि खालामनाय एक्सपिरियेन्स बेजों मोनदांनाय माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो रोखायै फोरमायनो सानो। रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ जोंनि बर'नि गेजेराव सानै टप लिडार दं। बे टप लिडारा जाहैदों 1 नम्बराव हाग्रामा महिलारी आरो बेनि उनाव फैदों जोंहा प्रमद बर' बिथां। दा दिनै प्रमद बर' बर'नि टप लिडार हाग्रामा महिलारी बर'नि टप लिडार बिसोर सानैनि गेजेरावबो गोबां समाव तर्क बितर्क जालायनाय बेखौबा बे जावनाय बेखौबा बे जावनायखौ जोङो नुदों। दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाया उगुल थुगुल जायो सोर सासेना खोथाया सैथो। रायजोआ सोरनि खोथाखौ लानो सोरनि खोथाखौ लाया बेबादि जायो। दा बे उगुल थुगुल जानाय समाव रायजो राजाफोरनो क्लियार काट माखासे खोथाखौ निश्चय बुंथिनानै होनो हायोब्ला रायजोफ्रा सानैनि गेजेराव सोर सासेया साबसिन सोर सासेया बर' हारिनो मा होफैखो सोर सासेया मा होफैयाखै बे बाथ्राखौ जोङो फुरायै मिथियोब्ला माने बै गावजों गाव बुंलायनाय बाथ्राफोरखौ गारनानै गावनो गाव बिजिरनानै लानो हानाय जागोन। दा सिगाङाव आं बुंनोसै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ बुङो 17 बोसोराव जेबो हाबा मावाखै जाख्ल' दंल' होननानै बिथाङा बुङो। थिग আছে हाग्रामा महिलारिया बिटिसि रायजो दानानै बिटिसि गावखुंथाय मोनसे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ खालामखांनायनि उनाव बिथाङा जाख्ल'नायनि जेबो बाथ्रा माने जाख्ल'नायनि बादै जेबो मावाखै होननानै बिथाङा बुंदों। नाथाय जोङो फैदो दानिया हाग्रामा महिलारिया बर' हारिनो मा बिहोमा मा कन्ट्रिबिउसन बर' हारिनो मा मान मर्यादा लाबोनानै होफैखो बेखौ जोङो खुगाजोंल' बुङालासेनो डकुमेन्ट्सखौ नायै जोङो स्टाडि खालामसै। गतिके बाथ्राया एसे गोलाव जागोन रायजोफोर नोंथांमोनहा धर्ज हरना खोनासं। नैबे लेखा बिजाबखौ नोंथांमोनहा नाय बेयो मा बियो some importance of Bodos
some important acts and amendment of Indian Constitution concerning Bodoland Territorial Council. Bodoland Territorial Council ni सायाव माखासे एक्ट जाय पार्लियामेन्टआव आरो राज्यो सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टआ जायखौ सहि होदों दा बिटिसि सुक्तिनि बे मोनसे डकुमेन्ट्स बे डकुमेन्ट्सआव रोखा रोखा ट्राइबेलनि माखासे क्षमता माखासे पावार एन्ड फांसन मोजां होदोंमोन रायजोफोर दा मा क्षमता होआमोन जों बेखौ दाना फैदो मोजाङै बिजिरनोसै दिनै गिबियावनो मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट MOS बे MOS आवनो होननाय दङ जे बर'नि ट्राइबेलफोरनि हक एन्ड एसपिरेसनखौ सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सेल्फ गभार्निं बडि दानानै होनाय जाथोंसै होननानै MOS आव लिरनाय दङ बिनि जाउनाव BLT बै समनि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी हाग्रामा महिलारी आरो गोबांथार BLT लिडारफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे BTC एग्रिमेन्ट BTC एक्टआ जादों दिनै हाग्रामाखौल' आं बुङा क्रेडिटआ बिथां चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो गोबां बै समनि BLT लिडारफ्राबो बिनि क्रेडिटखौ मोनो गाहाया हाग्रामा महिलारी हिसाबै हाग्रामा महिलारीखौ जोङो बांसिन बुंनांगोन दा बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जेनाखि एक्ट बेवहाय होदोंमोन दा अबजेक्टिभ्स अफ दि एग्रिमेन्ट आं इंलिसनि फरायजोबब्ला हयथ' नोंथांमोनहा बेखौ बे BTC एक्ट 2003 याव माने सार्च खालामनानै गुगोलाव नायबाबो मोनगोन आरो नङाबा 6 शिड्युल टु दा कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बेखौ बायनानै फरायब्लाबो नोंथांमोनहा मोनगोन आङो थोंजोङै बर'निल' बुंसै जे BTC खौ मोनसे सेल्फ गभार्निं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनाय जादोंमोन आन्डार द प्रोभिजन अफ 6 शिड्युल भारतनि 6थि फारिलाइनि दारै बे BTC खौ गावखुंथाय मोनसे काउन्सिल हिसाबै बेवहाय बानायनानै होनाय जादोंमोन रायजोफोर 6 शिड्युल जोङो मोननाया बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोनां जारिमिन बियो बिराद इम्पर्टेन्ट 6 शिड्युलखौ बर' मानसिफ्रा जे बर' माहारिया जे मोनदों बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट गैया होननानै बुंजायो दिनै मिज'रामा 6 शिड्युल दिनै मेघालया 6 शिड्युल दा बे हिसाबै बांलादेश खाथि मेघालया अब्लाबो मेघालयानि दब्लायसेबो हा बांलादेशआ लानो हायाखै रायजोफोर बिनि खारना मा मेघालया 6 शिड्युल मोनसे स्टेट दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि हाया मोनसे समाव असमिया अफिसार STC सार्कल अफिसार DC असमिया बिथांमोनहा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनानै दंस खालामनानै नन ट्राइबेलफोरनो हिसाब गैयै हा नामजारि होबोदों जायनिफोराव बर'आ गावनि 6 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेरावबो माइनरिटि जानो गोनां जादों बे बाथ्राखौ बै समनि जोंनि आन्दोलन खालामखांनायनि उनाव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी आरो LK आडवाणी होम मिनिस्टार बिथांमोनहा बुजिनो मोनदोंमोन आरो बिथांमोनहा जेला बर'आ भिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे दैदेननायनि उनावहाय बिथांनि उनावहाय BLT दानानै BLTआ बे आन्दोलनखौ जंगि आन्दोलन खालामदों जोबनायाव बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बे सुक्तिया जानानै फैदों दा बिथांमोनहा मानो 6 शिड्युल होखो जे ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो बिसोरो जुदि आगोलनि बादि जेनेरेल काउन्सिल होयोबा ट्राइबेल माहारिया गावसिनि हा हुखौ रैखा खालामनो हानाय नंला होननानैनो अटल बिहारी वाजपेयीजों LK आडवाणीजों बिथांमोनहा बे जिनिसखौ गोथौयै साननानै होखादों आं धन्यबाद होयो बिथां सानैनिखौ बिथांमोननि जिउमाया जाहाथे शान्तियै थायो बर'फोरनि थाखाय 6 शिड्युल मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे होदोंमोन दानिया फैदो दा बे 6 शिड्युलहा माने जोंहा गोबां पावार एन्ड फांसन दंमोन बेनि एरियायाथ' एरिया 3082टा गामि अलरेडि लिस्ट खालामनानै बेखौ BTC आव सोसननाय जादों आरो 95टा भिलेजखौ लिस्ट खालामनाय जादोंमोन एनेक्सार
राव होनानै बेखौ नेक्स्टआव सोसननाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेखौ दिनैसिमबो बिटिसि एकर्डनि दहायै बे जिनिसखौ सोसननो हायाखै बेबो जोंनि थाखाय दुखु गोनां एसे हयथ' जादों दा फैदो रायजोफोर बिटिसिआव जोङो मा मा गोहो आरो मर्यादा मोनामोन बेखौ जोङो खेबसे सावरायनोसै पावर एंड फांक्शन्स ऑफ बीटीसी काउंसिलहा 12 जनिया मोनसे एग्जीक्यूटिव काउंसिल दं अर्थात जोंनि बिटिसिआव 46 टा बेवहाय एमसीएलए दङ बेनि गेजेराव 40 टाया इलेक्टेड जायो आरो 6 टाया नमिनेटेड गवर्नरनि दारै नमिनेटेड जायो दा बे 40 जन इलेक्टेड मानसिफोरनि एमसीएलए फोरनि गेजेराव 12 जनिया मोनसे एग्जीक्यूटिव काउंसिल थायो बे एग्जीक्यूटिव काउंसिलनि सासेखौ चीफ होनोमोन आरो सासेखौ डेपुटी चीफ होनोमोन दा बे चीफ आरो डेपुटी चीफआ कैबिनेट मिनिस्टार रैंक होदोंमोन रायजोखौ कैबिनेट मिनिस्टार मानि हिमंत बिश्व शर्मा चंद्रमोहन पाटवारी अतुल बरामोनहा दिनै आसामनि जेरै कैबिनेट मिनिस्टार मर्यादा बे एखे मर्यादा जोंनि बिटिसिनि चीफ आरो डेपुटी चीफनो होनाय जादोंमोन रायजोखौ आरो गुबुन इएम जोंनि बिथोराव चीफ डेपुटी चीफनि उनावहाय गुबुन इएमफोरा 12 जननि बिथोराव 10 जना स्टेट मिनिस्टार रैंक होदोंमोन स्टेटास बा प्रोटोकल पार्टखौ दा स्टेट मिनिस्टार माने राज्य दप्तरनि मन्त्रि राज्यिक मन्त्रिनि समान बर' जातिनि थाखाय बियो मोनसे बिराद गिदिर मान मर्यादामोन चीफ आरो डेपुटी चीफआ कैबिनेट मन्त्रि मर्यादा मोननाय गोरलै बाथ्रा नङा रायजोफोर हिमन्तहा जे सिकिउरिटि मोनो जे फेसिलिटिस मोनो जे टिएडि मोनो हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोनहा मोनो नाथाय बेखौ प्रमद बर' बिथाङा बिटिआर सुक्तिनि दारै दानख्रेबबाय दिनै प्रमद बर'नि बिटिआरआव चीफ आरो डेपुटी चीफ होननाय जिनिस गैला कैबिनेट मन्त्रि मोननाय मर्यादा बेबो गैला बिटिआरआव बे क्लजखौ स्क्रैप खालामनानै सिम्पल सीईएम खालामदों डेपुटी सीईएम खालामदों दा गोविंद बसुमतारी या डेपुटी चीफ दा बिथांमोनहा कैबिनेट मिनिस्टार जे स्टेटासमोन बे स्टेटासखौ फोजोबनानै बिटिआर सुक्ति खालामदों आरो गुबुन इएमफोर बिसोरो जे स्टेट मिनिस्टार रैंकमोन बे स्टेटासाबो जोबदों जायनि फलाव बर'नि चीफ डेपुटी चीफ इएमफ्रा मन्त्रि मर्यादा गैयिनि थाखाय दिनैनि प्रमद बर'आनो होन गोविंदआनो होन गुबुन फेरेंगामोन बादि इएमआनो होन रावहाबो मान सन्मान गैया रावहाबो मर्यादा गैया लासिं सिं गाव पन्चायतनि काउन्सिलर बादिसो बिथांमोनहा पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरनि जे स्टेटास बे स्टेटासखौ प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै लाबोनानै होफैदों होमबा नोंथांमोनहा सानदों बिटिसिआव जे मान मर्यादा मोनदोंमोन बे मान मर्यादा आरो स्टेटासखौ बिटिआरआ कमप्लिट स्क्रैप खालामनानै फोजोबदोंना फोजोबाखै आरो बेखौनो बुङो दिपेन बर'आ स्क्रैप जायाखै होननानै प्रमद बर'आ स्क्रैप जायाखै होननानै एथ' जाम्बा नङा रायजो राजायाबो दिनै बयबो फरायनाय बुजिनाय बयबो स्टाडि खालामो नोंथांमोनहा जानला मोनला बुंब्ला बे जाया दिनै रायजोआ बेखौ मिथिजोब्बाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैदो 5.3 दफायाव बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबां अफिसार दङ टारगेट 4 ग्रेडनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम बे स्टाफ अफिसारफोरखौ फुल कन्ट्रल खालामनायनि गोहो बिटिसिनो होदोंमोन बिटिसि काउन्सिल अथरिटी हेज फुल कन्ट्रल ओभार द स्टाफ अफ बिटिसि इभेन एपिआर माने एसिआर एनुअल कनफिडेंशियल रिपर्टखौबो लिरनो गोहो दंमोन जाय एसिआर नङाब्ला प्रमोशन मोना इबि मोना गुबुन गुबुन फेसिलिटिसखौ मोना बेबादि गोहो बिटिसिनो होदों दा बेनि जाउनावहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय 4 ग्रेडसिम
गासिबो एमप्लयिया बिटिसिना जोंनि बिटिसि काउन्सिलखौ गिनो मान होनो बाध्य जायोमोन। बिटिसिनि उइदाउट पारमिसन कोनो आसामनि सेक्रेटारि कमिशनारा बाहाय साख्रि मावफैनो हाया आरो बाहाय हाबखानाया रावबो बाहेरायाव उइदाउट बिटिसिनि पारमिसन थांनो हाया। एथ' मोजां पावार होदोंमोन आफाफोर रायजोफोर। दिनै बे पावारखौ प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै क्रेम सिफायनानै बिटिसिखौ सोरलां बोरलां जेबो पावार गैयै कन्ट्रल गैयै खालामनानै होबाय। बेसेबां दुखुनांथाव। दिनै बेफोर खोथाखौ रायजो राजाया जायफोर स्टाडि खालामबाय बे बुजिबाय, जायफोर स्टाडि गैया बिसोरो बुजियाखै। दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि मिसा खोथा बुङै बुङै रायजोखौ गरायखौनो मैदेर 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 होननानै मैदेर होनहोगासिनो दङ रायजोफोर। दा फैबावदो नेक्स्टआव। दा जायनि फलाव बिटिसिनि बै पावारनि दारै 5.3 दारै खुनु खेरानि बेरानि अफिसारा बिटिसिनि पारमिसन नङाब्ला साख्रि लानो मोना आरो साख्रि लाखानाया बाहेरायाव गलाङा। बे बिराद गिदिर जोंनि थाखाय साबिमोन। बे साबिखौ प्रमद बर'आ सेस खालामो। जायनि फलाव प्रमद बर'आ 2020 सननि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर, बे बिटिआर जोबखांनाय लोगो लोगोनो माने मोनसे स्टेक हरबाय माबाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु दा गभ अफ आसामा। प्रिन्सिपाल सेक्रेटारि गभ अफ आसाम थांनाय 6 डिसेम्बर 2021 प्रमद बर'आ 20 आव बिटिआर सुक्ति बानायबाय। बेनि उनाव 21 मायथाइयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनो हरबाय जे जेसेबां बिटिसिआव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो पस्ट सेंसन आरो पजिसन बेखौ बिहरबाय। बेखौ बिहरखांनायनि उनावनो मा जाहैबाय आसामाव सार्कुलार होनानै बिटिसिनि गासिबो माने पस्टनि एगेन्स्टै बिथांमोनहा केन्डिडेट गावसोरनो एप्लिकेसन सार्कुलार होबाय, एप्लिकेसन लाबाय, सेलेक्ट खालामनानै लिस्टखौ बिटिसिनो हरबाय जे बेबायदि सेलेक्टेड केन्डिडेटफोरखौ इमिडियेट एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै। होमब्ला बै बिटिसिनि पावारखौ सिज खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ बे एपइन्टमेन्ट होनायखौ लाफिनदोंना लाफिनाखै? हाग्रामानि दिनावथ' बिदि हायाखै। प्रमद बर'नि दिनाव फार्स्ट जिहेतुके बिटिआरआव माने एपइन्टमेन्ट होनायनि जेबो उल्लेख गैया। थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एमप्लयिखौ एपइन्टमेन्ट होनो हायो बिटिसिआव जेरै दंमोन बे थाफिनगोन होननाय लिरनाय गैया। नंखायनो आसाम गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर' चिफ जानाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्ट सिस्टेमखौ आखायाव लानानै गावनो बिटिसिनि गासिबो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ गावनो होजोब्बाय। दिनै डिब्रुगड़निफ्राय फैनाय दं, तिनसुकियानिफ्राय फैनाय दं, मास्टार मिस्ट्रेस मावफैनाय, बहाबा खेरानि मावनाय, नलबारिनि फैनाय दं आउटसाइड बिटिसि। आंनि माबायावनो दतमायावनो प्रतापखातायाव मास्टार मावनानै दं नलबारिनि बियो। तिनसुकियानि सासे मिस्ट्रेस फैदों दतमा गार्लस हाइ स्कुलाव। अजस्र बेबादि जोङो नुनो मोन्दों बाहेरानिफ्राय हाबदों। होमबा प्रमद बर'नि बिटिआरआ जोंनि बै बिटिसिनि साख्रिखौ बिटिसिनि मानसियाल' मोनो, बिटिसिनि बाहेरानि मानसिया मोना होननाय जिनिसखौ सेस खालामदोंना खालामदों? बेयो मोजां खामानि जादों नामा रायजोफोर? प्रमदनि बे बिटिआर सुक्तिनि धाराया मोजां जादों नामा? आरो फैबावदो रायजोफोर। 5.4 आव दंमोन बिटिसिहा गावनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ होनो हानाय गोहो दं आरो बेखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय सेलेक्शन कमिटि, सेलेक्शन बोर्ड दानानै सेलेक्शन बोर्डआ सार्कुलार होनानै साख्रि होनाय थिसननायनि बे बिटिसि 5.4 आव बेखौ होदों। आरो बे हिसाबै हाग्रामा महिलारिया CSB सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड दानानै बिथांमोनहा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ फिलआप खालामदोंमोन, साख्रि होसोगारदोंमोन आरो बेवहाय रावबो बिटिसिनि बाहेरानि मानसिया साख्रि मोनाखैमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा गावखौ सुपार पावारनि मानसि साननानै लाग्राया, सुपार ब्रेननि साननानै लाग्राया
CSB आ मा जिनिस मिथिया साख्रिखौ बोरै होयो बे मिथिया सेलेक्शन बोर्ड दानांगौ बेखौबो मिथिया जोबथारनायाव सुग्रोम मानसिफोरनिफ्राय सुग्रोमनानै मोननानै सेलेक्शन बोर्ड CSB दानांगौ CSB आ ओरैबायदि दाबाय गासिबो गभर्नमेन्ट अफिसारफोरखौसो मेम्बार सोना होबाय बे गभर्नमेन्ट अफिसारफोरनाव सोरबा साख्रि बिनानै मोनगोन नामा बे अफिसारफ्राथ' गावसिनि न'खरनि मानसिखौसो सोजोबगोन CSB नि नर्म्सखौ टटेलि बियो स्क्रेप खालामनानै दा जोंहा दीपक बसुमतारीखौ चेयारमेन बानायनानै बिथाङा CSB सालायनानै दं दा बे CSB आ बिटिआर सुक्ति मथेबा मोना according to the provisions of the BTR they have no capacity for formation of selection board दा जोंनि BTC निखौ जों सेला ससियेल मिडियायाव बुंबाय थाबाय अब्लासो बिथाङा खोमायाव हाबैनानै सेलेक्शन बोर्ड दानायनि गियाना बेनाव फैदोंब्लाबो कमिटिया बोरै दानांगौ बेखौ रोङा एकदम ABCD गैयै बे प्रमद बर' बिथाङा जानला मोनला बोर्ड दानानै दा दाखालि बिसोरो मोनसे सार्कुलार होदोंमोन बे सार्कुलारावबो बिथांमोनहा गोबां केलेंकारि खालामदों बे केलेंकारिया मा सासे मानसिया मोनब्रै मोनबा पस्टआव एप्लाइ खालामनो हायो होनबाय एप्लाइ खालामजोबबाय सासेयाव 250 थाखानि फिस होबाय नाथाय परिखा सानसे एखे टाइमाव मोनब्रै मोनबा एप्लाइ खालामबाय मोनब्रै मोनबा फैसा होबाय मोनसेनिल' परिखा होनो मोनबाय सिन्था खालामनानै नायसै मोनब्रैनि एप्लाइ खालामोबा बियो मोनब्रै सानब्रै आलदा दिनाव बेनि परिखाखौ होनो मोननांगौ आरो जुदि जेसेबांखि एप्लाइ खालामा मानो मोनब्रै मोनबा परिखा मोनसेल' जागोन होननानै बुङोबा निश्चय बयबो मोनसेल' एप्लाइ खालामोमोन होमबा बै बेखार थाखा फैसा गैयै सेंग्रा उन्दैफोरखौबो बिसोरो 250 थाखा थगायनानै दाखालि जाबाय बे सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि नामै रायजो दानिया फैबावदो BTC आव 5.4 दफा मथे सेलेक्शन बोर्ड दानानै एपइन्टमेन्ट होनाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड आरो बे 3rd ग्रेड 4th ग्रेड होनायाव गासिबो केन्डिडेटआ BTC एलेखानि जानायमोन नाथाय प्रमद बर'आ बे जिनिसनि सोमोन्दै जेबो ABCD गैया दा जों बेखौ दिनैनि दिनाव मोगथाङाव जोङो नुयो बेनिफ्राय फैबावदो रायजोफोर नैबे BTC सुक्तियाव दंमोन The BTC authority shall prepare plan with the amount likely to be available आं इंराजिनि फरायजोबला दे 5.9 आव होनदों BTC आव गावनो निजेनो गावनि डेभेलपमेन्टेल वार्कफोरनि थाखाय गावनो निजेनो प्लेन बानायनानै एस्टिमेट बानायनानै खामानिखौ सेंसन खालामनो हायो आरो बे BTC नि प्लेनआ स्टेटनि प्लेनिं एन्ड कमिसन स्टेटनि मोनसे पार्ट होननानै हमनानै लानाय जायो बेवहाय रोखा लिरनाय दं 5.9 BTC सुक्ति नोंथांमोनहा नाय आरो बे BTC नि प्लेनखौ आसाम गभर्नमेन्टनि मोनसे साब प्लेन हिसाबै हमनाय जायोमोन आरो आसामनि प्लेनिं कमिसना बेखौ एप्रुभ होनाय लोगो लोगोनो BTC आ बेखौ एग्जिक्युट खालामनो हानाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय प्रभिजन बेवहाय रोखा 5.9 आव होनाय दं नाथाय दुखु गोनां बाथ्रा प्रमद बर' नोंथाङा बे दफाखौ जिबनाव नायफेराखै जायनि फलाव नोङो BTR एग्रिमेन्टआव सेंसन खालामनो हानायनि जिखुनु एमाउन्टनि BTC आनो बा BTR आनो सेंसन होनो हानायनि मोनसेबो नोंनाव क्लज गैया नाय नोंसोरो नोंसिनिखौ जों दा नायगोन BTR निखौ जों दा एसे उनाव नायगोन जेबो गैया नोंसोरनाव माने ओरैबादि मिथिरोङै इलिटारेट बेफोरबादि नोंथांमोनहा BTR सुक्तिखौ खालामदों जेबो नलेज गैयै मोनसे खामानि मावनो थाङोबा बेनि हिस्ट्रि जारिमिन आगोल मा दंमोन BTC आव बे जिनिसखौ नोंथांमोनहा बिजिरनांगौ नाथाय नोंथांमोनहा BTC नि मोनसेबो क्लजखौ नायाखै BTC आव मा मोजां दंमोन बेखौ मिथियामोन नायामोन जायनि फलाव नोंथांमोनहा कम्पेयार खालामनोबो रोङाखै जायनि फलाव जानला मोनला नोंसोरो BTR सुक्तिखौ ब्लाइन्डलि BTR सुक्तिखौ खालामदों हमनानै लादो
दा बेवहाय ओरै होनबावदों बिटिसिआ बे प्लेन एन्ड एस्टिमेटआव सेन्ट्रेलनि बाजेटनिफ्राय फैनाय सेन्ट्रेल शेयार आरो स्टेटनिफ्राय फैनाय स्टेटनि शेयार बे मोननैखौ बिटिसिआ ज' खालामनानै बे मोननैबो थाखाया बिटिसिनि हेड एकाउन्टआव हाबोमोन सेन्ट्रेलनि शेयारनि थाखा स्टेटनि शेयारनि थाखा मोननैबो थाखाया बिटिसिनि एकाउन्टआव हाबोमोन आरो बेखौ गोसो मथे जेराव मा नांगौ दालां बान्दो जाम्फै लामा गोसो मथे बानायनानै होनो हानाय गोहो दंमोन जायनिफोराव 17 बोसोर बे एक मथे 17 बोसोर हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि बिथांमोनहा गोसो मथे सेलेक्सन खालामनानै स्किम बानाय खामानि मावनो गोहो मोनदोंमोन बेखौनो होननानै बुङो 6 शिड्युल ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशन बेखौनो होनो 6 शिड्युल अट'नमास काउन्सिल गावनो गाव सासन खालामनाय गावनो गाव सेंसन खालामनो हानाय नाथाय दुखु गोनां बाथ्रा प्रमद बर'आ 6 शिड्युलनि बे बिराद मोजां क्लजखौ धंस खालामनानै बिथाङा डिसिफोरनो बे पावारखौ होदों डिसिफोरनो हरनाय माने जों आगोलावबो बुंखाबाय डिसि इज कन्ट्रल्ड बाय द स्टेट गभर्नमेन्ट बाय द चिफ मिनिस्टार इटसेल्फ डाइरेक्टली एडमिनिस्ट्रेशनखौ डिसिफोरखौ सीएम आसो खालामो नों मा फात्ता मोनो काउन्सिलनि सीएम आलाय आरो नों दा केबिनेट मिनिस्टार रेंकबो नंबावला नों मा लेवरा खालामनो नोङो हा दा बेबादि नोंथाङा नोंथांनि बिटिआरनि माखासे क्लजनि दारै डिसिफोरनो पावारखौ हरदों दा बे फैदो 5.10 आव बिराद मोजां दफा दा बिटिसि हा होनदों लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार गोनांमोन एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आयेन दानो हानाय गोहो दंमोन आरो फाइनान्सियेल पावार थाखा फैसानि पावार बाहायनो हानायनि बिटिसिआ बे बिटिसिनि शक्ति मथे दंमोन नाथाय नोंना नैबे 5.10 मा दंमोन जे बिटिसिनि एक्जिकिउटिभ खामानिफोरखौ मावफुंनाय खामानिखौ देश बिटिसि देश मोनसे बिटिसि काउन्सिलखौ सालायनायनि बिनि अफिसियेल खामानिखौ बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै मावनाय जागोन होननाय दंमोन अर्थात प्रिन्सिपाल सेक्रेटारि इज हेड अफ द अफिसार्स इन द बिटिसि आरो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया इकुइवेलेन्ट टु कमिशनार एन्ड सेक्रेटारि टु द गभ अफ आसाम दा बिटिआर सुक्तियाव बे प्रमद बर'आ लरेन्स सेस्लारि प्रमद बर' बिथांमोनहा डाल हेडेडलि आं होनगोन डाल हेडेडलि बिथांमोनहा बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव सीईओ लाबोदों बिथांमोनहा लिरदों द चिफ एक्जिकिउटिभ अफिसार विल एक्सारसाइज द पावर एन्ड फांसन्स द एक्जिकिउटिभ पावार्स अफ बिटिआर होदों बिटिसिआव दंमोन बिटिसि सुक्तियाव द एक्जिकिउटिभ functions of the BTC will be exercised by the principal secretary. नायदो बिथांमोननि खर'खौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंक स्टेटास बिनि पावार एन्ड फांसना बिसि गोजौ आसामनि एसेम्ब्लिनि सेक्रेटारि दं आरो नोंनि सीईओआ बे काउन्सिलर गाव पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरफोरनि अफिसारखौ होननानै बुङो सीईओ बे सेनियर बिडिअनि रेंकनि समान होमब्ला एथ' गोजौ थाखोनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रेंकनि जोङो अफिसार मोनखानानै बिनि जायगायाव सेनियर बिडिअनि रेंकनि दारै खामानि मावनो लुबैनाया बबे खर'जों लाबोआ नोंसोर प्रमद बर' आरो लरेन्स सेस्लारि बबे खर'जों लाबोआ ना खर'आनो बांद्राय गोबौद्राय जानानै दानस्लिंबाय नामा दानस्लिंबाय नामा लाजिथावथाव नोंसोरो जातिनि मान सन्मान मर्यादाखौ बिटिआरनि दारै नोंसोरो फाननानै जाजोबो बेखौ जों बुंनो हायो बेनिफ्राय फैदो डेभेलपमेन्ट अफ बड' लेंगुवेज बिटिसिनि नैबे 9 नं दफायाव दङमोन 9.1 आव होदोंमोन जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बर' लेंगुवेजखौ देवनागरी स्क्रिप्टजों माने 8 शिड्युलाव सोनाय जाबाय
Bodo language with Devanagari script is considered for 8 scheduled language. 8 scheduled language होनना बुंब्ला नों मिथिखादो top most level नि बियो माने language जाबाय जोंनि बर' रावा बेजों नोङो एसएस होनो हायो आईएएस होनो हायो पार्लियामेन्टआव खोथा बुंनो हायो एभ्रिथिं इउ केन डु बेनि स्टेटास दिनै बेखौ नोंसोरो मा खालामबाय नोंसिनि दफायाव जों दा नायगोन बेखौ एसोसिएट स्टेट लेंगुवेज अफ आसाम बानायदों दा बेबो मोनसे नोंसोरो बर'नि मान मर्यादाखौ फोजोबदों दिनै बे बिटिसिनि एग्रिमेन्ट मथे 11.1 आव सेन्ट्रेलि फान्डेड सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि मोनहा लाबोदोंमोन जायनि फलाव दा क'क्राझाराव ग्रोम ग्रोम CIT टेक्निकेल मोनसे इन्स्टिटिउट बिनि फान्डिंआ सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट दा जायनि फलाव जोंनि बिटिसि नन बिटिसिनि हाजार हाजार स्टुडेन्टफ्रा दा माने सोलोंथाइ लानानै गोबां अल इन्डिया बेसिसआव साख्रि लागासिनो दं दा बे जिनिसखौबो जोंहा बिटिसिआनो लाबोदों आरो बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट बिटिसि ओनसोलनि थाखाय हा बिटिसि ओनसोलनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्टमोन बे नाथाय प्रमद बर' बिथाङा मा खालामदों थिग बेबायदिनो जोङो बिटिसि सुक्तिनि दारै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोङो मोननो हादों बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो हाग्रामानि दिनावनो बिथाङा ग्रोम ग्रोम लुदों दा हाग्रामाया बेबादिनो फारसेनिफ्राय बर' जाथिनि गोबां क्षमता माने मान मर्यादा गोहो थाखा फैसा लाबोदों दिनै बिटिसिनि बे धारा मथे दहाय होनखादों सेन्ट्रेलनि थाखा स्टेटनि शेयारनि थाखा बिटिसिनि एकाउन्टआव हाबो नाथाय बे जिनिसा दा बिटिआरआव गैया नंखायनो चिफ मिनिस्टारा दाखालि होनबाय যে প্রমোদ বড় বিটিআর এইবার স্টেটর বাজেটর পয়সা না পায় সেন্ট্রালেরও পয়সা না পায় যদি বিটিআরে কাম করিব খুঁজে নিজে নিজে ট্যাক্স কালেকশন করে কামবিলাক করিলে হল होननानै চিফ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया होनदों मानो बिदि होनजाखो नोंसिनि बिटिआरआव जुदि थायोमोनब्ला सेन्ट्रेलनि शेयार स्टेटनि शेयार बाजेटनि शेयार मानिया बिटिआरआव एकाउन्टआव हाबनाय दङमोनब्ला बे बुंनो हायामोन होनब्ला नोङो बिटिआरखौ बोरै सालायगोन सेन्ट्रेलनि थाखा स्टेटनि थाखा नङाबा बोरै सालायगोन होनबा बिटिआरनि पावारखौ नोङो दंस' खालामनाय जादोंना जायाखै प्रमद दा नंखायनो आं सानो जे बर'आव मा एथ' खाफाल गाज्रि एथ' माने सुवा सुथि नांनाय बादि बेबादि लिडार ओंखारखो जाय लिडारफ्रा बेबादि सुक्ति एकदम निकृष्ट सुक्तिखौ जे साखरित खालामनो हायो बिराद दुखु गोनां बाथ्रा दानिया फैदो आङो माखासे बाहेरा एसे खोथा बुंबावनोसै बे जाहैदों बे भेकेन्सिखौ गेजेर खन्द'आव जे गुवाहाटीनिफ्राय फिलआप खालामहरजोबदों नन बिटिसिनि मानसिफ्रा साख्रि लाफैदों सैथो बाथ्रा प्रमाण नांगौबा आंनाव फै आं बारा नङाबाबो साथाम साब्रैखौ देखायनो हायो बेनि उनावहाय फैबावदो प्रमद बर' बिथाङा मा खालामदों थांनाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि लेटार नाम्बार BTC/IBA -679/2020/46 dated 4 June 2001 बे स्टिक मथे जोंनाव बिटिसिआव मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट 40टा 40 साबजेक्ट्स और डिपार्टमेन्ट बे 40टानि बिथोराव इम्पर्टेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों हठात डिसिफोरनो हरदों दा बे लाइजामाव दङ आङो लाइजामखौ गोलावै फरायला बेहाय हरनाय डिपार्टमेन्टफ्रा जाहैदों डिसिफोरनो हेन्ड अभार खालामनाय बे लेटाराव साबजेक्टफ्रा जाहैदों एग्रिकालचार सेरिकालचार एडुकेशन फिसारिज पंचायत एंड रूरल डेवलपमेंट हेल्थ एंड फैमिली वेलफेयर पब्लिक हेल्थ इंजीनियर सोशल वेलफेयर फ्लाड कंट्रोल वेट एंड मेजर अर्बन डेवलपमेंट लैंड एंड रेवेन्यू वेरी इम्पोर्टेंट सब्जेक्ट हा आरो हानि खाजोना हानि थाखायनोथ' जों सोमावसारदोंमोन
दा बे हिसाबै लेन्ड एन्ड रेभिनिउआ बिटिसिनि मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बिटिसिनि जिखुनु हा फरेस्ट लेन्डआनो होन कास्ट लेन्डआनो होन भिजिआरआनो होन बेनि रक्षनाबेक्षन होनाय पाट्टा होनाय बेखौ प्रटेक्सन खालामनाय बे गासिबो दायित्वआ बिटिसिनाव दंमोन किन्तु बिराद दुखु गोनां बाथ्रा बे लेन्ड एन्ड रेभिनिउ मोनसे इम्पर्टेन्ट साबजेक्टखौबो बिथांमोनहा डिपुटि कमिशनारफोरनो डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो थांनाय बे 2021 4 जुनाव food and civil supply, intoxication and liquor, relief and rehabilitation, and any other responsibility may be entrusted by the BTC. दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा होदों दा होमबा प्रमद बर'नि आखुखौ दिनै रायजोआ बेखौनो बिजिरनानै नाय रायजोफोर बिटिसिनि जोङो रायजो जानानै बिटिसिनि सासे लिडार जानानै बिटिसिनि मान मर्यादा पावार क्षमता थाखा फैसाखौ बांहोनांगौ ना मोनखानाय मर्यादा मान मर्यादा थाखा फैसा बेनि एरियाखौ खमायनांगौ होमब्ला प्रमद बर'आ 40टानि जायगायाव 50टा 45टा 60टा लाबोयोमोनब्ला जों वेलकाम होगौमोन येस इउ हेभ डान ग्रेट किन्तु दुखु गोनां बाथ्रा मा प्रमद बर'आ मोनसेबो बारा लाबोनोथ' हायाखिसै बेनि बिथोराव 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरफिनबाय आरो बेवहाय लिरनाय दङ बे लेटाराव जे जेसेबां बिटिसिआव डेभेलपमेन्ट स्किल लागोन बेखौ डिसिआ लिस्ट बानायनानै बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै CEMनो हरगोन 6 शेड्युल एडमिनिस्ट्रेसनाव डिसि बा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटफ्रा डिस्ट्रिक्ट कमिशनारफ्रा नो रल एट अल दा होमब्ला प्रमद बर'आ डाइरेक्ट 6 शेड्युलखौ न'वेर खालामनानै नेग्लेक्ट खालामनानै 6 शेड्युलनि उल्टायै डिसिफोरनो हरनाया डाइरेक्टलि 200% एंटि 6 शेड्युल एक्टिविटिज अफ मिस्टार प्रमद बर'आ 6 शेड्युलनि बिराद एंटि दा बेवहाय बुंबावदोंसै district commissioners are the chairman of all development committees of the district BTCआव मोनबा डिस्ट्रिक्टनि डेभेलपमेन्ट खामानिनि स्किमनि गासिबो सेलेक्शन फाइनाल खालामनाय बेनि चेयारमेना डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो हरो होमबा इउसि प्रमद बर'आ गोदान माबा मोनसे लाबोखो ना थाखानायखौसो गासिखौबो फोजोबखो रायजो राजा दिनै साननानै नाय बिथांनि जानला मोनला खोथा बुंनायाव रायजोआ दिनै भल जानो नाङा जास्टिफाइ खालाम डकुमेन्ट्सखौ स्टाडि खालाम आरो बे मथे बिथांनि खोथा बुंनाया जुक्ति दं ना गैया अनला खारियाव आगान थायो नामा बे बाथ्राखौ रायजोआबो दिनै बिजिरनानै नायनायनि सम फैबाय दिनै बे बिटिआर सुक्तिनि दारै बिथाङा 4 बोसोरनि बारा सासन खालामबाय बे 4 बोसोरनि बारायाव जोंनि सनानि रायजो बिटिसि हाग्रामानि दिनाव हिसाब गैयै थाखा फैसा फैनाय राननाय लामा बान्दो खालभार बानायनाय गिदिर ब्रिज बानायनाय दिनै जोबजोब्बाय प्रमदनि दिनाव दिनै मोनसेबो खामानिनि दिनै सेंसन मोना लामा बानायनायनि सेंसन मोना दालां बानायनाय गैया खालभार बानायनाय गैया नोङो मथौरि बानायनाय गैया दिनै गासिबो जोबस्रांजोब्बाय आरो मोनसे गिदिर बाथ्राया बे रायजोफोर दिनै प्रमद बर'नि दिनाव मोनसेबो थिखा थुख्लि फिसा गिदिरनिफ्राय माने थिखा कन्ट्रेक्ट खामानिखौ जोंनि बेकार सेंग्रा कन्ट्रेक्टरफ्रा मोनला दिनै बिटिसिआव जेसेबां खामानि जादों गासिबो बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टर जों हनै धुबुरीनि दं बिलासिपारानि दं हनै गुवाहाटीनि दं गुबुन जायगानि दं बरपेटानि दं दिनै प्रमद बर'आ हिमन्त बिश्व शर्माजों फाव साजायनानै बे बिटिसि ओनसोलनि फान्डखौ बाहायनायाव थिखा थुख्लिनि खामानिखौ गासिबो गुवाहाटीयाव खालामजोब्बाय ओमफ्राय बर' सासेबो मानसिया बै थिखायाव जुजिनानै लाबोनो हानाय केपासिटि गैया दिनैहाय थिखा थुख्लि मोनै कन्ट्रेक्ट खामानि मोनैनि थाखाय बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा थाखा फैसा शून्य जाजोब्बाय जिर' जाजोब्बाय खंख्ला जाजोब्बाय रानज्रिंजोब्बाय रावनिबो आखायाव फैसा गैला फारसेथिं केपासिटि गैला आखायाव थाखा गैयाबा माजों बानो
बेजों लोगो लोगो दखानदार बिजनेसमेनखौबो बिथांमोनहा रानहोबाय मानो रावबो दखानाव जिनिस बायला गोदो हाग्रामानि दिनाव जेसेबां दिनाव सेल जायोमोन दा बेनि 10%बो दखानदारफ्रा माने सेल खालामनो हाला बिथांमोनहाबो दिनै दुखु फोरमायो जे प्रमद बर' सेस करिसे बिटिसि होननानै बिथांमोनहाबो बुङो आंनि बुंनाय बाथ्रा नङा दा रायजोफोर दिनै आं बेखौ बुंबावनोसै प्रमद बर' बिथाङा गोबां समाव बुङो हाग्रामाया 17 बोसोराव जेबो मावाखै बियो जाख्ल'जोबदों बिटिसिनि थाखाखौ जाजोबदों होननानै बिथाङा बुङो दा बिथांनि बे बुंनायखौनो दिनै रायजो राजाफ्रा साननानै बिथांनि परिबर्तन स्ल'गानाव थांनाय बाराव प्रमद बर'खौ देरहाहोदोंमोन नाथाय देरहाहोखांनानै दिनै 4 बोसोराव प्रमद बर'आ रायजोनो मा लाबोनो हाखो नोंथांमोनहा नायनोसै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिथाङा बर'नो मा होफैनो हाखो दा बे बिटिआर सुक्तिखौ जोङो एसे समालोचना खालामनोसै दा बिटिआर सुक्तियाव रायजोफोर बिथांमोनहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानानै बर'लेण्ड होनबोदों फिसा फिसा माखासे आन्दलन खालामबोदों गोबावजों खेबसे बे समावनो आंनि स्टाडियाव मोनदांनायाव बिथां प्रमदआ RSS आरो BJPजों सिङाव इन्टारनेल फेक जाखानाय बिथाङा RSSनि सासे गमामायै केडारमोन नाथाय एबसुनि प्रेसिडेन्ट नाम लानानै बिथाङा बर' जातिखौ दैदेनदों नाथाय बिथांनि गोसो मोदोम गासिबो गेरुवा दलनि जोब हारसा दलनि जोब जायनि फलाव बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो सिकिउरिटि लानानै नेशनेल हाइवे जथेदों आन्दलन खालामदों रेलगारि जथेदों जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि आन्दलनाव मानसि नुब्लानो होसो पुलिसा बुयो एरेस्ट खालामो बिगुर बेदलाबलायनाय बुयो प्रमद बर'लेण्ड बिनायाव पुलिसा मानो बेनो एस्कर्ट होयोमोन निश्चय बिथाङा सासे गभर्नमेन्टनि मानसि एज ए गभर्नमेन्ट एजेन्ट नंखायनो बेनो एस्कर्ट होयोमोन एस्कर्ट लानानै आन्दलन खालामनाया मा आन्दलन रायजोफोर इट इज डाइरेक्टलि ए प्रक्सि मुभमेन्ट बर'लेण्ड मुभमेन्टआ नामल' बेना दिनै बिनि आखल आखुखौ जों दिनै बिटिआर सुक्तिनि दारै नुफैबाय आरो दिनै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबनानै गोदाव सोराव खालामनाय बेखौ जों नुदों दिनै रायजोफोर फैदो बिटिसिनि MOSआव मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव मा दंमोन बेवहाय गोबां दङ नेगोसिएशन्स वेर हेल्ड विथ बड'निक अर्गेनाइजेशन्स फर ए कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact territorial integrity of the state of Assam. बेहाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन बेनो जाबाय keeping intact the territorial integrity of Assam. आसामनि मेपखौ जेबो सोलाय सोल' खालामालासिनो नैबे सुक्तियानो बर'नि जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै लिरदों बे मा होननाय जाखो रायजो बर'फोरनि थांखिया मामोन सेपारेट स्टेटसोमोन सेपारेट स्टेटमोना बिटिसिखौ आरो हाइग्रेड आपग्रेड खालामोन 40टा डिपार्टमेन्टनि जायगायाव 50टा खालामोन थाखा फैसाखौ बारायमोन माखासे पावार एन्ड फांसनखौ बारायमोन जाहा बुंनांगौ गैयामोन नाथाय बिथाङा मा खालामबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ होननानै बर'फोरनि जे सिमां जे थांखिमोन एबसु बर'फोरनि आदर्श नीतिनि खोथा बुंबाय थायो एबसुआ बे प्रमद बर'निफ्रायनो जाबोदों बियो प्रमद बर' दिपेन बर'आ जुदि बर'फोरनि आदर्श नीतिखौ मानिग्रानि फिसाफ्रा बिथांनि शिष्यबा जिबनाव बे सुक्तिखौ बिसोर बिदि खालामनो हाया हयथ' जे काउन्सिल मोनदोंमोन BLTआ बिटिसि काउन्सिलखौनो आपग्रेड खालामनानै मिनि स्टेट लेभेलाव बिथांमोनहा लाबोनांगौ नाथाय बेखौ मावालासेनो बिटिसिआव मोनखानायफोरखौसो मोनफा दानखाबो दिनै फैदो रायजोफोर बिटिआरआव दङ inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by the Bodo village. बर' बिटिआरआव
बिसोरो लिरदों नैबेहाय दङ मोनसे क्लजाव दङ The present BTAD is renamed as BTR. BTCआ गोदो मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन बेखौ BTAD होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बेखौ नैबे BTRआव होनदों BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआ मोनसे रिजनसो मोनब्रै बा मोनबा डिस्ट्रिक्टखौ BTR होनो किन्तु नोंसोरनि बे MOASआव BTR is a self governing body होननाय गैया self governing बा गभर्नमेन्टआ BTCआनो दं नाथाय अब्लाबो मूर्खफोर बादि लाजिनो रोंथारै बादि एक्सुनि लिडार आरो बेनिफ्राय UPPनि लिडारफ्रा BTR गभ होनो सानसेखालि हिमन्त बिश्व शर्मायानो बुंबाय নহয় BTR খন सरकार নহয় सरकार BTC আছে एरियाটোহে BTR बिथाङानो बारे बारे बुंनांबाय अब्लाबो बे UPPLनि माखासे मूर्ख लिडारफोर एबसुनि माखासे माने आदा खावनिया लिडारफोरा BTR गभ होनबाय थायो गभर्नमेन्टआ मा जिनिस बेखौनो माबाया BTR गभर्नमेन्टखौ जानला मोनला लिरनो हायो कनस्टिटिउसनजों एमेन्डमेन्ट जानानै कनस्टिटिउसनेलि एक्सेप्टेड जायोबासो गभर्नमेन्ट लिरनो हायो दिनै BTCआ मालाय हाग्रामाया BTC काउन्सिल गभ लाबोदों दिनैसिमबो नोङो BTC टेरिटरियेल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गभ लिरो बिदिसो लाबोनांगौमोन नोंसोरथ' जेबो इनभेस्टिगेसन गैया माथो गभर्नमेन्टआ माखौ होनो एरिया माखौ होनो बिनि कनसेप्टआनो गैया मा देश सालायगोन नोंसोर मा रायजो बेंगोन बर' रायजोखौ मा प्रटेक्सन होगोन नोंसोर बेनिफ्राय ओरै होनदों 3.2 exclusion of villages नैबे inclusion of villages contiguous to BTAD having majority population as demanded by organization जे BTR सुक्ति मते 3.1 क्लजाव होनदों जे BTCनि कन्टिगिउआस जायफोर गामियाव बर' मेजरिटी दङ बे गामिखौ दाजाबनाय जागोन होनदों मेजरिटीआ माखौ होनो बिथां दिपेन बर'आ बे मेजरिटीनि मिनिंखौ मेथामेटिशियानफोरनाव गुबुन गोरोंफोरनाव सोंनानै ला मेजरिटी डाज नट मीन 80% एन्ड एबाव मेजरिटी स्टार्ट्स फ्रम 51 एन्ड एबाव % दिनै 51 नि % बा बिनि एबाव गामिया हाबजोबनांगौमोन नाथाय नोंथांमोननि नैबे जेनाखि इनक्लुसननि जेनाखि अर्डार बेवहाय खालि 80 एन्ड एबाव % लानानै एन्टियार मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सनितपुर नलबारि दरं मोनब्रै जिल्लानिफ्राय नोंसोर 81ताल' गामि नोंसोर दाजाबनो हायो मेजरिटीआ मारै 80% बुजिखो आरो हेमन्तआ जा बुङो बे जायो हेमन्तनि खिफिनाय माने गोथाव नोंसिनि नंखायनो बे मेजरिटीखौ होनबाय 81% नि बाराखौल' लागोन सिरि थाबाय बे लिडारनि क्वालिटि नामा इज इट द क्वालिटि अफ द लिडार नोङो आर्गु खालामनांगौमोन ना प्रमोद दिपेन बर' बिथाङा जे मेजरिटी डाज नट मीन 80 एन्ड एबाव % इट स्टार्ट्स फ्रम 51% एन्ड एबाव बे हिसाबै जोंना मर भिलेज हाबनांगौ मानो बुंनो हायाखै दिपेन बर' बेनो नोंथांमोननि लिडारशिपआ बिख्लोआ उपेन ब्रह्मनि थैयानो माथो बिन्दो सोबो नोंसिनाव ओमफ्राय 3.2 आव दङ exclusion of villages currently under BTAD which are contiguous to non-6 areas and have majority non-tribal population नैबेजों 21टा दाजाबबाय 80% नि एबावखौ एबार नेक्स्ट स्टेपआ फैगोन एक्सक्लुसन जेला एक्सक्लुसन स्टेपखौ बिथांमोनहा खामानि मावगोन आसाम गभर्नमेन्टआ नों नायदो 1200टा गामि दानख' जागोन इनक्लुसनाव 81टा हाबबाय एक्सक्लुसनाव 1200टा दानबाय अबश्य बर' सुरक्षा समिति जगेश्वर कलिता मोनहा 800टा दानबानो जासिगोन माखासेखौ मानिबाय होननानै बुंदों होमबाबो तुलना खालामनानै नायदो 800टा गामि गानोसै 81टा गामि फैसै नोङो लाब जाखोना लकसान जाखो दा बे जाहैदों खर' गैयैफोरनि
सिद्धांत खर' गैयैफोरनि एग्रिमेन्ट नै भाई फैदो दाना 3.3 आव होनदों नोंसिनि बिटिआरनि एग्रिमेन्ट मथे जे दा एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट BTAD shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD. BTAD आव जेसेबां एरिया दंमोन बेखौसो बिटिआर होनदों नोंथांमोननि नलेजआ जे ओरैबायदि पुअर बेखौ जों मानिनांगोन आर नयथ' एकदम इंराजिखौ खेलेबो रोङा जों बेखौ मानिनांगोन मानो BTAD मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबाय समाव दा तामुलपुरखौ लायोबा BTAD आव मोनबा डिस्ट्रिक्ट बेखौसो गोदान नाम होफिनदों बिटिआर होननानै BTR is not a government at all. It is not a government institution. This is not the government establishment. नाथाय नोंसोरो UPPL नि लिडार एबसु नि लिडार बिटिआर गभर्नमेन्ट आरो नोंसोरो लाजिया फांजिया बुंबावो जे बिटिआर रिजन नर्थ इस्ट रिजन बादि जोंना बिराद गिदिर होननानै लायो बिराद बिनिफ्राय लासिंसिं मा दं रिजनना नोङो नर्थ इस्ट रिजन होननानै गासिबो नर्थ इस्टखौ साननानै लाबानो जानोसै नामा नों हारसिङै दा काउन्सिलनि एकआव बुंदोंसो if you study the 6 Schedule Autonomous District Council and its acts different provisions Autonomous District Council 6 Schedule आव माखासे एलेकाया जुदि पार्टिकुलार माखासे कमिउनिटिनि कम्पेक्ट एरिया दंबा बेखौ काउन्सिलनि गेजेरावनो रिजन होनो हायोसो माने रिजन इज ए सबसेट अफ अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हयथ' बिटिएडि गेजेराव आदिबासी रिजन राजबंशी रिजन जों काउन्सिलासो रिजन बानायना होनो हायो बोले बे एलेकाखौ सावथाल एलेका श्रीरामपुर एलेकाखौ सावथालानो सासन खालामथोंसै होननानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला आदिबासी रिजन सृष्टि खालामनानै माखासे खामानिखौ बिथांमोनखौ मावनो होनो हायो खनसेबा बेसो जुदि बिश्वास खालामाबा आं बुंनायखौ 6 शेड्युलनि धाराफोरखौ फराय दा 4.6 आव नोंसोर होदों Deputy Commissioner in BTAD will report to the executive member of BTC through executive officer in respect of all developmental activities in the districts with regard to responsibility assigned to them. बेवहाय मा होनगोन नोंसिनि बे 4.6 आव Deputy Commissioner आसोनो गासिबो डेभेलपमेन्टेल स्किमनि खामानिखौ लिस्ट खालामनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै सिइअनि दारै प्रिन्सिपाल एक्जिकिउटिभ माने मेम्बारनो हरदों अर्थात प्रमटरनो हरदों 6 शेड्युल एडमिनिस्ट्रेसन नों जुदि 6 शेड्युल होनबाय थायोबा नोंसोर जुदि 6 शेड्युल ट्रफि होनो हायोबा 6 शेड्युल माने लिग होनो हायोबा 6 शेड्युलनि प्रति नोंथांमोनहा गमामायै अननाय दङबा नों बेखौसो बुजिनांगोन जे 6 शेड्युलाव डिसिफ्रा नोंनि डेभेलपमेन्टेल माने खामानियाव जेबो हात गैया दा डेपुटि कमिशनार्स आर आउट अफ पारभिउ अफ 6 शेड्युल एरिया नाय बिजाबखौ दा नोंसोर उफर जासै डिसिफोरनो पावार हरबाय डिसिफोरनिफ्राय बिटिसिआव बोरै बोरै फैगोन सेंसनखौ जों बोरै होगोन सेंसनखौथ' डिसियासो होनोसै नोंसोर पावारखौनो दाबो सिट डिसिफोरजों रायलायनानै सिस्टेमखौ खालामनो हायाखै दा बेखौनो जोङो मोनसे गोदान सिस्टेम बानायदों हाग्रामाया बानायनो हायाखैमोन जोङो सिस्टेमाव लाबोगासिनो दङ हाग्रामानिफ्राय बिराद साबसिन होनदों बुरबक 6 शेड्युलाव डिसि नांगौ नामा सासन खालामनो उइदाउट डिसि क'अपारेसन 40टा डिपार्टमेन्टखौ हाग्रामाया बोरै सालायबोखो 17 बोसोर आरो नोंसोर बे 4 बोसोरावनो 6 शेड्युलखौ 40टा डिपार्टमेन्ट हाया 16टाखौ मानो हरफिनदों होमबा नोङो हाग्रामानि केपासिटिजों नोंसिनि प्रमद बर'नि केपासिटिजों नायदो सोरनि केपासिटिया बांसिन
नोंसोर लाबोदों 6.2आव बड' लेंगुवेजखौ देबनारि स्क्रिप्टजों एस'सिएट अफिसियेल लैंग्वेज अफ आसाम स्टेट 8 शिड्यूलार हाबखानायखौ नोङो आसामनि एस'सिएट स्टेट लैंग्वेज खालामनाया आसामखौ बियो डिग्रेड खालामो आरो नैबे बिटिसिआव दंखायोमोन बिटिसिनि थाखाय सासे आईजीपी आरो सासे एडीसीपी दंखायोमोन जोंहा बे आईजीपीनि जायगायाव नोंसोरो नैबे बिटिआरआव डिमान्ड खालामबाय डीआईजीपी डेपुटी इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआनो थाखाबाय बेवहाय डीआईजीपी मा दरकार जाखो डेपुटी अफिसारनि मा दरकार जाखो बेनिफ्राय मिथियो नोंसोरो माने जेबो प्रट'कलनि कनसेप्ट गैया आईजीपीआ माखौ होनो डीआईजीपीआ माखौ होनो सोर सासेना रेंकआ बांसिन बेनि कनसेप्टआबो नोंसिनाव गैया बिदिजों देश सालायनो सानदों नोंसोर हा बिदिजों देश सालायगोन नोंसोरो हा आरो आं बाराखौ बुंला गोबां खोथा बुंनाय जाबाय आरो उनावहाय निश्चय बुंबावगोन आं माखासे खोथाखौसो रायजोफोरनो एसे मिथिहोफिननो सानदों जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै खालि जाख्लुदोंल' जेबो मावाखैबा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बोरै जाखो CITआ बोरै जाखो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजआ बोरै जाखो मेडिकेल कलेजआ बोरै जाखो आरो गोबां कनस्ट्राक्शन बोरै जाखो गिलु बालु गिदिर गिदिर दालां गिदिर गिदिर दैनि बोरै जाखो होमब्ला प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ जाय मानसिया बर'नि बिथोराव बांसिन खामानि मावदों बेखौ जुदि जेबो मावनो हायाखै बुंनो हाग्रा बेबादि निष्ठुर खानिं माइन्डनि मानसि सोर दं बर'नि गेजेराव बेखौ मानिगोन नामा रायजोआ प्रमदनि खोथाखौ मानिगोन जे सेक्रेटारियेट कमप्लेक्स बिटिसिनि मावखुलि बेखौ प्रमद बानायाना हाग्रामा बानाया जे एसेम्बलि हाउस जायखौ दा बियो हिमन्त बिश्वनो फानबाय जोंनि 40 जननि जिरायग्रासालि बे एसेम्बलि हाउसखौ प्रमद बर'आ नोंथ' हिमन्त बिश्व शर्मा आसाम गभर्नमेन्टनो फानबायना जायनि फलाव आसाम गभर्नमेन्टआ 40टानि जायगायाव 126टा सिट बानायनानै आसाम एसेम्बलिया दा बाहाय जिरायफैयो बे आसामनि एसेम्बलि हाउस जाखो मिनि एसेम्बलि हाउस जाखो ना बिटिसिनि लेजिस्लेटिभ काउन्सिलनि एसेम्बलि जाखोलाय नोंथाङा फाननाखै जानाय जायाखै फाननायाव खुब इन्टारेस्ट बिटिसिखौ फाननानै जानायाव नोंथाङा बिराद गोजोनो बिनि मजाया आलादा दा नोंथाङा बे रोखोम मावो नोंथाङा सानसे समाव बुंदोंमोन जों बेखौ ससियेल मिडियायाव नुबाय थाथारो रायजोफोर बर'लेण्ड मोनाब्ला आङो CM GM चिफ आरो मेम्बार जेबो जाया इमनकि आं गावबुराबो जाया होननानै एबसुनि पताकानि खुन्थियाखौ गोबानानै मोदै र' गाबफ्लादोंमोन नोङो प्रमद बर' बेसेबां लासिंसिं मानसि गावबुराबो जाया होनलायलायनाया दिनै मा जाखो नोंलाय थार्ड क्लास दा ग्रेट बिटिआर स्कुटि खालामफ्लानानै हाग्रामाखौ जोख्लायनानै नोङो पावारलेस गभर्नमेन्टनि नोङो दिनै CM जादों जाय CMआ नोंनि केबिनेट रेंक बा स्टेट मिनिस्टार रेंकनि प्रट'कल गैया पावार गैया नोंहा थाखा गैया नोंहा दा आं जुदि चिफ जायोब्ला रायजोफोर बड'लेण्डनि नखरफ्रोमबो आं साख्रि होगोन बुङाखै नामा प्रमद बर' दिनै नोंथाङा होनो हादों नखर साख्रि होनो हादों साख्रिखौथ' नोंनाव होनायनि पावारानो बिज्लाबसेबो लिरनाय नोंनि बिटिआरआव गैया नोंनि बे बिटिआरआव साख्रि होनायनि लिरनाय दंब्ला आंनो खिथा आं नोंनो 1 लाख थाखा पुरस्कार होगोन बेवहाय नोंनि प्रभिजनाव इज देयर एनि प्रभिजन that BTR council has power for appointment of the third grade and fourth grade service दङब्ला 1 लाख पुरस्कार होगोन आं 1 लाखल' थाखा गैया नाथाय नैबे बिटिसिआव स्पष्ट लिरनाय दं प्रमद बेवहाय नों फरायदाबो नोंनाव गैयाबो जानो हागौ बेजों लिडार हिसाबैथ' थानांगौ गैया नामा नोंनाव नंखायनो बिदि जानला मोनला खोथा बुंगोन बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव आइमाव रायजो राजाफोरनि सिगाङाव
आइ मावफोर आङो शिफ्ट जायोबा नोंसोरो रावबो बन फाननानै जानांला बन फाननानै जानांला आइ मावफोर रावबो आइ मावफ्रा जौ फाननानै जानांला होनदोंमोन दिनै नोंथाङा 4 बोसोर शिफ्ट जाबाय नों बे बर' बिमानि बन फाननाय बन फाननायखौ होबथानो हाबायना फोजोबस्रांनो हाबायना मा पलिसि दं नोंहा What is the policy to provide jobs for those Bodo men who collects the firewood and sell in the market? नोंथांनि बे एग्रिमेन्ट होनाया बहा थांगोन जौ फानग्राफोरनो मा फेसिलिटिस होगोनलाय नोंथांना मा पलिसि दं माबा स्किम होनो हाबाय नामा जौ मावग्राफोरनो जौनि बदलै मावनानै जानो नोंथाङा होनदोंमोन बड'लेण्डखौ आङो सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर आं शिफ्ट जानायनि उनाव सुइजारलेण्डआव रावबो रायजो राजा थांनो नांला सुइजारलेण्डखौ क'क्राझारावनो नुगोन क'क्राझारानो सुइजारलेण्ड जागोन सुइजारलेण्ड बादि क'क्राझारखौ नायोब्लानो सुइजारलेण्डखौ नुनाय बादि मोनगोन रायजो बिखाफोर दाननानै बुंलाबाय सैमा फाग्लानि राव नङा होमबा बे सैमा फाग्ला छागले ना खायखि पागले ना खयखि बोरमाया मा जाया फाग्लाया मा बुङा बहा थागोन नोंनि सुइजारलेण्डआ क'क्राझारा गोदै गुसु ना रानजिंफोरजों क'क्राझार दा बेबादिनो नंथारै खोथाफोरखौ लोंजागोन नोङो हाग्रामाखौल' जाख्ल'नाय नुयो नोंथ' जाख्ल'थारा बिराद गिदिर धर्म दं इसोर सिबिसुला नों सासे जाख्ल'बा पाप नाङो नंगौ पाप नाङो जों बेखौ मिथिदों हाग्रामायासो जाख्ल'दों जों मिथिगौ खारन रावबो मिनिस्टारा वर्ल्डआव जाख्ल'यै गैफेरा खम बेसि परिमाणे बयबो मिनिस्टार सेन्ट्रेल मिनिस्टार स्टेट मिनिस्टार जाख्ल'नाय निउस पेपार निउस मिडियायाव जों नुबाय थायो जों बुङा जे हाग्रामा जाख्ल'आखै जाख्ल'दों नाथाय नों दिनैसिम धर्मखौ बिखा फोरदाननानै धर्मखौ दहाय होनानै बुंनो हागोन ना ब्रह्म नोंथां नों जाख्ल'थाराखै जुदि नोंथाङा जाख्ल'थाराखैबा बै जे फुराना बिल कन्ट्राक्टरफोरा बिल पास खालामनोब्ला 20% हैनांगौनोलै 20% हैनांगौ होननानै माहाजोनफोरनाव 20% सुदनि लन लानानै हैलाबायनाय जों खोनायो होमबा बे 20% बिलनि एगेन्स्टै टटेल एमाउन्टनिफ्राय 20% बै जे घुसखौ नोंथाङा जायो ना सोरबा दस्रा जाग्रा दं नोंथाङाथ' निस्सय जाया खारन हाग्रामाखौ जाख्ल'ग्रा होननानै बुंनो हायोबा नोंथ' निस्सय जाया मानिबाय नों जायाब्ला नोंथाङा माब्रैहाय खम समयनि बिथोराव 4 बोसोर CEM जानायाव सानफा एफा ग्लाब हा बोरै बायग्लाबनो हाखो गोदान न' बोरै लुनो हाखो गोदान गारि बायनानै बोरै लानो हाखो नोंथांनि बेथना बेसेबां हाउ माच योर सेलारि इज पार मान्थ आंथ' सानो नोङो खुब सम्भब 1 लाखनि बारा मोना बा 1,10,20 हजारसो मोननो हागौ बे बेथनजों नोंथाङा गारि घोड़ा सालायो जायो लोङो बबे थाखाजों नोंथाङा एथ' हा बायनाय माथो नोंथांनि लोगोफ्रानो मेला हा बायनाय खिथायो बोजों जायगायाव बायनाय खिथायो दाखालि मोनसे ससियेल मिडियायाव सासे हारसायाबो होनदों बहुद हा बायबाय होननानै होमब्ला बेफोर बोरै जाखो दा नोंथाङा पापखौ गिग्राबा हाग्रामाया पापि जाबायबा जाख्ल'नानै होमबा नोंथाङाथ' बेबायदि लिस्टआव गोलैनो नाङा पापआव गोलैनो नाङामोन दाथ' नोंथांखौबो माथो खोनाबाय मेरला खोनायो जों हयथ' नोंथांनो डाइरेक्ट प्रुफ जों होनो हानाय नङा नाथाय खोनागासिनो दं बिबारा बाराब्ला मालाबाबो मोदोमा होमबा खोनानाय खोथाया निस्सय असैथ्य नङा दिनै नोंथांमोनहा बर'फानि नाम लाबाय थायो बर'फाजों रुजुयो नोंथांमोनहा बर'फानि आदर्श नीतिखौ मानिनानै जों सोलिदों होनो खबरदार आं बुंगोन नोंसोरो बर'फानि आदर्श नीति नोंसिनाव बिज्लाबसेबो गैया
बर'फोरनि आदर्श नीति सोलोंनोब्ला जोंनाव फैयो बर'फोरनि जिउ जारिमिन एलपि स्कुलनिफ्राय कटन कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनायसिम बेनि जारिमिन बेनि साननाय हनाय बेनि लुबैनायखौ मिथिनोब्ला जोंनाव सफैयो नैबे अमर सिंह ब्रह्मआ जेसेबां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिन मिथिगौ आं मिथिगौ गोबाङानो हयथ' मिथिया दा नंखायनो नोंसोर बादिया बर'फोरनि आदर्श नीति बारा दा बुंबाय दाथासै नोंसोर गारदो बर'फा उपेन्द्रनि नाम लानानै नोंसोरो बर'फा उपेन्द्रनि नामखौ फाननानैसो जागासिनो दं नोंथांमोना बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ फाननानै जायाखैबा माब्रै दिनै गेरुवा पार्टिया बोरै गावसिनि पार्टिनि मिटिङाव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ दोननानै बोरै केम्पेइन मिटिं खालामनो हायो बेसे लासिंसिं बियो बिजेपि दलनि गेरुवा दलनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सम्पति नामा जे बिथांखौ देखायनानै बिथांमोना पार्टिनि मिटिं खालामो बिनि मिनिङा मा थारमाने नोंसोरो बिजेपिनो गावखौनो गासिबो जाथिखौनो फानबाय दिनै दिपेन बर' बिथाङा थांनाय कयेकदिन आगोल जेला दतमायाव एबसुनि कनफारेन्स जादोंमोन बे समनि उनावहाय जेला बे प्रेसिडेन्ट पदखौ मोनहां जादोंमोन बे समाव बियो बिजेपियाव बारनायनि खोथा जादोंमोन दिनै दिपेन बर'आबो प्रमद बर'आ जेरै सिङाव आरएसएस बिजेपि सायाव एबसु प्रेसिडेन्ट बिटिआर सुक्तिखौ बिदिनो खालामबाय दिपेन बर'आबो बे एखे फर्मुलाजों सायाव एबसु सिङाव बिजेपि नङाब्ला थांनाय एमपि इलेक्सनाव मानो गहपुरथिंजाय बिजेपिनि हेलिकप्टारजों थांनानै बिथाङा बर'फोरनि भटखौ बिहैया दिलीप सैखियानो भट होनांगौ होननानै आरो दिनै दाखालि एबसु कनफारेन्सनि उनाव बिथाङा टार्मिनेसन जानांगौ टार्मिनेसना जायाखै मानो जायाखै बाहायबो रहस्य दं बेनि नेक्स्टआव प्रेसिडेन्ट हिसाबै भाइस प्रेसिडेन्ट जोंहा खोरोमदाव औवारिया जानांगौ खोरोमदाव औवारिया मानो प्रेसिडेन्ट मोनदिया बेनि सिङाव मा गेम दङ खोरोमदाव औवारिया मोनाखै এই खारनाव बियो ख्रिस्टान मानसि बिथांनि धोरोमा ख्रिस्टान होननानै जों मिथिदों नंखायनो बेखौ प्रेसिडेन्टआव दोनाखै बे इच्छाया सोरनि बे इच्छाया गोजौ लेभेलनिफ्राय फैदों गेरुवा हान्जानिफ्राय फैदों जे ख्रिस्टान मानसि एबसु प्रेसिडेन्ट थायोबा जोंहा उसुबिदा जागोन बे हुइपजों दिपेन बर'आ निजेनो प्रेसिडेन्टखौ आजावफिननो बाध्य जादों होमबा नोंसोर बेबादिनो एबसुनि आदर्श नीतिखौ गासिबो बे गेरुवा गाबनि मानसिफोरनो फानजोबसै नामा नोंसोर नुवाखै जानो हागौ खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो जोंथ' लाजिगासिनो दं जों एनालाइसिस खालामगासिनो दं अबजार्भ खालामगासिनो दं नोंसोरनि एक्टिभिटिसखौ दा बेनिखायनो आङो दिनैनि जाखिनि बिजिरबाय आं फोजोबनो सानबाय बर' जातियाव दिनैसिम बर'नि जारिमिनाव ग्रेटेस्ट कन्ट्रिबिउसन ग्रेटेस्ट मान मर्यादा ग्रेटेस्ट स्टेटास ग्रेटेस्ट पावार एन्ड फांसन बर' हारिनो लाबोनानै होफैदों होनना बुंबा हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारिखौ जोङो जातिनि हिर' बुंनो हायो हिर' बिर जोहोलाव जाति सिबियारि बुंनो हायो आरो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि लाबोनाय सोरजिनाय गासिबो पावार एन्ड फांसन बेनि बाउन्डारि रायजो गासिबो धंस खालामजोब्बाय प्रमद बर'आ नंखायनो जोङो प्रमद बर'खौ हिर'नि लिस्टआव दोननाय नङा प्रमद बर'आ जिहेतु डेस्ट्रयार बे भिलेनाव गोलैयो भिलेन हाग्रामा महिलारि इज द हिर' अफ द बर'स एन्ड प्रमद बर' इज द भिलेन अफ द बर'स सो भिलेन टाइटेल गोस टु मिस्टार प्रमद बर' आं बेखौ दिनै बुंगोन मानो बुंगोन आई एम द पियर फलोवार अफ उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेजों एखे लोगो थाबोनाय जाबोनाय एखे बिसिनायाव मेला उन्दुबोनाय बेनि गासिबो सेन्टिमेन्टनि बाथ्रा जों बुंदों जोंखौ फोरोंनाङा आरो जोंखौ दासिगि नोंसोर आगोलावबो आंखौ बहुत गाज्रि होननानै अपमान खालामनानै न'खरनि फिसा फिसौ लाजिजोबनाय दुखु मोननाय खालामखांनाय खबरदार जाहाथे बेबादि खालामा जों गिग्रा नङा नोंसोर बुंबानो आं गाज्रि जायो बे नङा नंखायनो जोंखौ बादिखौ दासिगि
आरो जोंनि गेजेराव माखासे दा यां मानसिफोर ओंखारदों इउटुबारफोर ओंखारदों बिथांमोनहा सैथो खोथाखौ बुंनो दिनै नाजागासिनो दं खबरदार बे इउटुबार माखासेनि सायाव मालाबाबो एबसुआ खिन्थु इलिगेलि आक्रमण खालामनो दासान दिनै दाखालिसो जेरै गबर्धनायाव जोंनि अशक राजानि सायाव जे खालामनो नागिरदोंमोन बेबादिखौ जाहाथे इयुनाव रावखौबो खालामा दिनै बेवहाय वार्निं होनानै दोनखानाय जाबाय दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ दिनै एसेयावनो फोजोबबाय थेंक इउ